Aku dah dekai heneng lega las jeneng karena kan makan kuda fruity be mai piao boy si fruity dong waras ko dong dere ifai falan good morning gaसिबो आंनि गोसो गोरबोखौ खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो दखानाव दंफैयो आरोना दहायनो मर्निंनिफ्रायनो दखानाव दंफैयो बे बोराया फैथ'वाखै आरोना लेट सिखांदोंमोन आं मोनायाव उन्दुनाया लेट जादों बेखायनो ओमफ्राय आरो देहाबो थिग मोनबाय थायाना एखमबा एखमबा लोमजाबाय थायो बेखायनो आङो दे उन्दुथोंसै दाहाय फैथोंसै होननानैहाय आङो फैग्रोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दखानखौहाय आरामसे बर'निफ्राय मा मा नांगौ गासिबो साजायजोबखांनानैसो भिडिअखौ दायो स्टार्ट खालामदों आरो एसे गोबाव जाबाय आङो दहायजाय एसे कास्टमार फैनायखाय स' दायो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजों मा मा सेल खालामलांनो हायो नायनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो थाखाय दायो लोगोफोर आङो बाजारावसो फैग्रोबाय आरोना बोरायखौ दखानाव दोनबोथ'नानै लोगो दङ सासे आंनि मा होनो बरमा थांनो नागिरदों नालाय बेखौ दखानाव दोनबोथ'बाय आङो जिरायथ'दो नोङो होननानैहाय आंनि लोगोखा होनना रंगिना नोंसो सिनायखागोन दाखालि जे एग्जाम थांदोंमोन जाय सुरिदार गानदोंमोन बेनोमोन आरोना दायो आङो बाजाराव दखाननि एसे माल लानानै फैनि ओमफ्राय एसे खरसाबो लानानै फैनि आरोना जेबो सङाखै 11ता जालायलायबाय टाइमा दायो एसे लेट जाबाय आरोना दायो थांबाय थानोसै लोगोफोरा मा मा लाबोनो हायो लाबोनोसै नायहैग्रोनोसै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिदिब्ला नैयावहाय फुजानि साजायखाबाय नै दुर्गा फुजानि ओरैबायदि सान्दुं गोसा बुंनांला आरोना गरमानो अभारद्राय दिनैथ' मा होनो माने डेलि बेनोसै आरोना डेलि बेनोसै गरमा थांगोनोसै बाजारसिम दायो बाजार मोनफैबाय नै दायो मैगंखौ लाग्रोगोन बेनि उनावसो दखाननि माल लायगोन आङो हाया गुजुनाय ओंखारनो रोंला गला जानाय फैया अल्प आखायानो अल्प आगाव बेयावनो ओंखारसाखै एखायनो सामने राखे दो हबे बिस्किटफोरखौ लाबोनानै लारि नैबेखौ मानो सोआसै सोदो आंबो थांसै फादैखौ सुनो लांफानानै मा जाखो मा सोरबा लोगोफोर दखान सफैबाय ओमफ्राय न'आव ओंखामखौ संनो नागिरदोंमोन ना आङो ओमफ्राय लोगो दंफैयोना आंनिया खोन्थादों लोगोजोंहाय माने आं होबाय आरोना आं थांनो बादोंमोन थानो लुगैदोंमोन लोगोफोरखौनो लोगो टाइमानो जाला ना आं दखानाव थायो ओमफ्राय बेनि थाखायनो थादो होमबालाय आं ओंखामखौ संहैसै होननानै बोराया अफार होदों आरोना दिनै संनानै जाहैनो आंखौहाय ओमफ्राय लोगोआ न'निफ्राय गय लाबोदोंमोन बिखुनजो हरनायनो जि गोथावनो बरमायाव थायो नालाय बियो बिखुनजो हरदों दायो बेखौ खैरो जाबाय आरोना आङो ओमफ्राय खर' गिदिं ना मायो मिथिला माने खर' गिदिं आरोना आंनाव गय फाथै जाबाय फाथै एसे होलायनानै ओमफ्राय जालायबावबायसो आरोना आङो सोरबा मिथिया ओमफ्राय दखान थायै गरफा जाग्रासो जाबावबाय माने गयखौ दायो माने बारासो जादों जानायानो गावखौ दा देखाय होनदों लोगोआ लासजोंनो ओंखारनो ओंखायनो मोखांखौ देखायथ'ला दे दाखालि नुखादोंना दाखालि एग्जाम हैनो थांदोंमोन जे बै ब्लु कालारनि सुइटार गानदोंमोन ना बेनो मिथिखागोन जिखुनु दा मानसिया गगाबो मोनदों ओमफ्राय थांनो बारा होदोंमोननो बिजावजालिया मालाय अमासो थालायनो नागिरदोंमोननो फैथारबाय गावहा माने हाला दिनै थाबा आरो गाबोनबो थानो लुगैगोन होननानै फैबाय आरोना दहाय सानजों टिकेट दानहैखांबाय जोङो भिडिअ लानोसै आङो मार्केट थांबायना ओमफ्राय माबायावहाय बिस्कुट आरि लाबोदोंमोन आङो मैगं लाबोबाय ओमफ्राय भिडिअ लानाय जायाखै दे फनानो फन बे बोरायानो फन होबाय थायो सेकेन्डआवनो फैनाङा 11 माबा लोगोआ इउटुब चेनेलनि 10K थांबाय होननानै थोनो 11K थांबाय होननानै ओमफ्राय देनांहाय 100K जाबा केक हानो फैगोन जाहैदों गावहा ओमफ्राय फुजायाव
फुजायाव बेरायनोसै ज'नो जाबाय सानसे दखान बन्द' खालामनाङा सानसे होनानै बेलासियाव बन्द' खालामबाय मोनायाव बेरायहैबाय आरोना नङाबा बोरायखौ लांफाया बोरायजों खनसे थांगोन ओमफ्राय बोरायखौ गालांनानै खनसे बोरायखौ दखानाव गालांसै बेनिफ्राय लोगोफोरजों थांसै आरोना खनसे बेरायनो स्रायनो ओमफ्राय आंहा फुजानि जेबो मोनाखै लोगोफोर फैसायानो गैला थाइसेबो दखाननि माल थिखोनानै नांला दख'ना मेरला दं गोदान गोदान गानि दं आं बारा गाना ना दख'नाखौ बेफोरखौनो गाननानै बेरायसाबनोसै आरोना लोगोफोर दसे लोगोजों रायज्लायनोसै जिरायनानै ओमफ्राय दाहाय बोराया मा ओंख्रि संना लाबोयो आलु ना संनो नागिरदोंमोन आङो बेखौ माबायदि टेस्ट जायो जानानै खोन्थानोसै आरोना दायो दा लोगो मोनफिनगोन दा लामायावसो थाबायगासिनो दङ आङो दाखोर गारजोबखायनो जिं जिंथिंजाय लामायाव थाबायनायनि जाहोना बेनो थारमाने आङो दखाननि माल लायनो नागिरदों बे खाथियावनो हलसेल मोनो नालाय इयाव लायसै आं दहाय बाजाराव थांबा माने दंमोन नालाय जिनिसा ओमफ्राय जा जोबजोब्बाय आरोना दा बेखायनो लायनानै दोनफैखानि आङो ओमफ्राय दहायजाय आङो भिडिअ खालामनो नागिरदोंमोन मानसि भिर जाबायना दखानाव बिनिफ्राय खालामनाय जायासै ओमफ्राय बोरायाबो लेट जाबोबायना न'निफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै लाबोबाय आमे ओइजाय एखाने जाय ओमफ्राय लेट जाबोबायना बेखायनो आङो भिडिअखौ खालामनोसै आरोना ओमफ्राय दायो आङो ओंखाम जाखांनानै दसे जिरायदोंमोन आङो बे बाबा बिहाव जानाया जुमब्रा होफैदोंमोन बेखौबो जाखांलायबावबाय आङो जानानै मानानै दसे जिरायनानैसो दा लांनो फैबाय आरोना आङो ओमफ्राय दिनै देहा बांद्राय मोजां मोनाखैना बेखायनो आङो ब्लगखौनो आला गला बानायलाबायथारबाय लोगोफोर स' नायलांबाय थादो इयाव मा मा लाबोनाय जायो नायनोसै आरोना स्प्राइट नांगौ आंनो आधा बथल फिसायाथ' लाबोखादोंमोन आं मैयानो थांनि मा मोनो बे खाथियावनो होननानै नैबे जौ दखान बारनानै बै खाथियावनो नैबे दखानावनो दखान दिसे नै लोगोफोर लाना फैबाय स्प्राइटबो फ्रुटिबो ओमफ्राय बेयावबो एसे फ्रुटि दङ वारेसबो दंदेरो एफा लानानै फैबाय आरोना नैखौ मोनसे लाबोखाबाय आङो ओमफ्राय नै एसे फैसायानो थोआसै बाखि गारबोबाय एसे फैसाया थोजोबासै ना लोगोफोर बाखि गारबोबाय आरोना एसेनो ओमफ्राय हिसाब खालामनानै भिडिअ लानाय जायासै आरो दखानाव मोननोसैयानो नै खाथिखा नालाय बेखौ आखाइजों लाबोनो हाया ना बेखायनो टट' लाना फैबाय आं এইদিকে চলে বাইরে দোকান একদম সামনে নিয়ে কই যায় আইসে একে লাগে মোবাইল না খালি না না মেন্ডো স্প্রাইট एसे बाखिगारबोबाय आं औ फुल लाबोखाबाय आङो बेयो 23 माबासिम 23 लायनो 30 बेसेबांबासिम लायो 25 नि बारालै आरो एक्सपायार डेट जाबाबो हैफिन जायो गावसिनावनो जेबो नङा औ आं रायलायबोखाबाय औ लायदो सिगारेट लाबोबाय बिस्कुटखौ लाबोसै टप आप गैया बिसिनाव मेरि दङ गाबोन लायनोसै दालाय आदा बेयाव आदा फ्रुटि दं आदा वारेस दङ एफा बुरजा माबाजोबनो हायाना हरबाय बेनि फैसाखौ आङो কাপড় আমার না কাকু এখানে টোটো মধ্যে আসলো এইটা গাড়ি ছাড়ার জন্য রাখা তো কাইবা ছাড়িয়ে গেছে মানে না দাদা ছিল ও দাদা আমি জানি না मा जाखो थै खाथियावनो मानो दानांगौ गोलोम सोर ओरै फैखानायखौ लेंहरो दे सोदो सब जिनिसावनो केशबेक मोनो ना माथो जाखो बाव स्केनार दोनलायो स्केन करो जोके सुनो औ मा जाखो नाङा मोननै नाङा मोननैल' जाबाय बेनो लाबोबाय जा हायो एसे बाखि गारबाय ओमफ्राय माखासे बिस्कुट आरिखौ दहाय मोनबोजोब बाखि आं थिखोबावनांगौमोन फैसा थोयैनि थिखोजोबनो हायासै दे लोगोफोर ओमफ्राय दायो आङो दसे थानानै एसे सिबस्रांनानै गालांनानै थांनोसै आङो न'आवहाय आंहा सिया हा गवाखै